फ्रिजों एकबारे गोदनाखौ थबस्र' दानस'थार अना खानानै बेफोरखौ जों नुजोबदों रायजोफोर जों प्रमान दङ जों प्रमान होनो हायो जोंनि एनडिएफबि बिदा फंबायखौ माबायदि होसो होसो गावथारदों बुथारदों देथारदों बे जिनिसा एनडिएफबि फंबायफ्रा बावना थांनो हागौ बिटिसि सुक्तिया अशान्ति सुक्तिसोमोन बिटिसि सुक्तिया शान्ति सुक्तिमोनब्ला 2008 आरो 2010 मायथाइनि गेजेराव 757 सुबुङा मानो जिउ गोमानो मोनखो 2008 आरो 2014 मायथाइनि गेजेराव बांगाल आरो बर' सावथालनि गेजेराव मानो रियट जानो मोनखो बेनि फिननाय नांगौ रायजो राजाफोरनो आरो रन्जन दैमारि सारनि सायाव एसेबां अननाय दङमोनब्ला 17 बोसोर सोरखार सासन खालामबोनायाव मानो उदां खालामाखिसै हाग्रामा महिलारि सारा बे खोथाखौ आं बुङाखै बे खोथाखौ बनजार नार्जारी मुंनि पेजनि गेजेरजों सासे व्यक्तिया बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन खोथाया जाबाय 2003 बिटिसि एकर्ड बे एकर्डखौ नोंथांमोना शान्ति सुक्ति होननानै जेब्लाबो जाहिर खालामनो नागिरो किन्तु बे सुक्तिया शान्ति सुक्ति नङा रायजोफोर दिनैनि तारिखाव आङो बिटिसि 2003 नि बिटिसि एकर्डखौ आङो अशान्ति सुक्ति होननानैसो दिनैनि तारिखाव आं बुंगोन बे अशान्ति सुक्ति जे अशान्ति जादोंमोन बिनि माखासे उदाहरण आं नोंथांमोननो दिनैनि तारिखाव एग्जाम्पल होनो हायो बे एग्जाम्पला जाहैबाय जुदि 2003 आ जुदि शान्ति सुक्ति मोनब्ला मानो 2008 निफ्राय 2010 नि गेजेरावहाय जोंनि बिटिसि ओनसोलावहाय 157 जन जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिउ होनो गोनां जादोंमोन सोरबाया दानथार जादोंमोन सोरबाया सुथार जादोंमोन सोरबाया गावथार जादोंमोन रायजोफोर गोसोआव ला आरो जुदि बिटिसि सुक्तिया जुदि शान्ति मोनब्ला 2008 2012 आरो 2014 आवहाय सावथालजों बांगालजों बर'जों दावहा जादोंमोन रायट बे रायटआवहाय गोबां जोंनि बर' फिसाफ्रा थैदोंमोन सावथालफ्राबो बांगालफ्राबो थैदोंमोन गावथार जादोंमोन सोरबाया सुथार जादोंमोन न' बां सावजादोंमोन जोङो माने गावनि गामियाव गावनि न'आवहाय थानो हायाखैमोन बेबायदि मोनसे परिबेस जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय जादोंमोन रायजोफोर जुदि बिटिसि एकर्डआ जुदि शान्ति सुक्ति मोनबा मानो बेबायदि दावराव दावसिया जानो मोनखो मानो बेबायदि रायटआ जानो मोनखो मानो जोंनि बर' फिसाफ्रा आलाय सिलाय न' सावजाखो मानो जोङो गावबा गाव गामिखौ गारनानै खारनांखो मेला उदाहरन दंबावो रायजोफोर आङो होनो हायो जोंना माबायावहाय 2007 नि जानुवारि मासावहाय दावागुरि गामियावहाय बाल्लिमारिनि जटिल बसुमतारी होननाय सासे सुबुङा अना खानायैनो गावथार जादों बे दावागुरि गामियावहाय बे अशान्ति मोनसे परिबेसनि समावनो बिथाङा अना खाना बे बिपिएफ नि मानसिफोरजों बिथाङा गावथार जादोंमोन रायजोफोर आरो बेबादिनो जोंहा आमिन खाटानि बेबो बे एखे मायथाइयावनो एखे मायथाइ माने 2009 आवहाय बीर भूषण नार्जारी होननाय आमिन खाटानि सासे बिपिएफ नि दैदेनगिरिमोन बिथांखौबो बिपिएफ नि बिग्राय हान्जाफ्रा बिथांखौ न' खाथियावनो बे सौथारायाव बाजार जानो थांनायाव बिथांखौ अना खानानै गावथारदों दा बेबायदि गावथारनाय आरो दंबावो रायजोफोर बेबायदि उदाहरण दंबावो थिग बेबायदिनो जोंना नै भावलागुरिनि जोंना बिधान नार्जारी होननाय बिथाङा गसाइगाव जयनगरावहाय मोनसे भारा न' दंमोन बे न'आवहाय बिजु मुसारि होननाय सिलबाजिनि बे 2009 बेबो 2009 बिजु मुसारि होननाय सासे गथ'आ सिलबाजिनि बिथाङाबो अना खानानै बिपिएफ नि माखासे माने उग्र मानसिफोरजों फ्रिजोंनो खास्रि फास्रि बिथाङा दानस'जादोंमोन दिनैनि तारिखाव बेफोर खोथाखौ गोसोखाङोबा जोङो खास्रि बास्रि मोननो ओंखारो रायजोफोर बिपिएफआ बेबायदि अन्याय अत्याचार खालामदोंमोन जोंनि साधारन रायजो राजानि सायावबो आरो बेबादिनो जोंना माखासे एनडिएफबि फंबायफोर दङ बिथांमोनखौबो अना खानानो बिपिएफ नि माने उग्र दैदेनगिरि बिथांमोना माने बिथांमोनखौ एकबारे खास्रि बास्रि माने मै होदोंमोन खास्रि बास्रि देथारदोंमोन रुवाजों खास्रि बास्रि गावथारदोंमोन आरो ओरैबायदि खालामबावदों मा बनगाव लाफा खंखर
बे साइडजों लाखुरिखुरि साइडजों ओरैबायदि खालामदों बे मानसिखौ मोदोमखौ हास्रोदजोबनानै माने संख्रि फुननानै आरो मानसिखौ मै होनानै बेखौ बुथारदों बेबायदि आंनाव माने जोङो आइ उइटनेस रायजोफोर बेबायदि अन्थाइ बिखानि मानसिमोन बिपिएफनि माखासे उग्र मानसिफ्रा दा बेबायदि अशान्ति परिबेस जानानै थांदों जोंनि बे बिटिसि हालामाव बेबायदिनो उदाहरन दंबावो रायजोफोर जारागुरि गगलखाटानि जोंना फरेन मास्टारनि साला रनन्जय ईश्वरी होननाय बेबो बिपिएफनि गुन्दा बाहानिफोरजों न'आव फैनानै गावथारजादों रायजोफोर बेखौबो जोंनो आइ उइटनेस जोंनो नुजोबदों बेबायदि उदाहरन आरोबाव गोबां दंबावो रायजोफोर बेखौ आं बुंनो थांलिया बे जोबनानै थांबाय खिन्थु बिथांमोना बिपिएफनि मानसिफ्रा दिनैनि थारिखआवबो माने बिटिसि सुक्तिखौ एकबारे बिराद मोजां सुक्ति होननानै शान्ति सुक्ति होननानै बिथांमोना जाहिर खालामनो नागिरो दा बे खेत्रआवसो आङो दिनै बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों आंनि खोथाया जाहैबाय बेनो जे बिटिसि सुक्तिया माने शान्ति सुक्ति नङा रायजोफोर बे अशान्ति सुक्तिसोमोन बे अशान्ति सुक्तिनि थाखायनो बेबायदि मोनसे परिबेस फैदोंमोन जे बर' अबर' सेन्टिमेन्ट जोनोम जादोंमोन बे बिटिसि सुक्तिया जायामोनब्ला बे बर' अबर'आबो फैनाय नङामोन रायजोफोर दा दिनैनि थारिखआव बिटिआर सुक्ति जानायनि परे माने बे बर' सेन्टिमेन्टआ जोबनानै थांबाय शान्ति मोनसे परिबेस फैबाय दा बे शान्ति परिबेसखौ जोङो माने जवा 50 बोसोराव जोङो शान्ति नांगौ होननानै बयबो जोंनि बिटिसिनि सब जाति जनगोष्ठीयानो हास्थायदोंमोन खिन्थु बे शान्ति परिबेसखौ जवा 50 बोसोर बा 17 बोसोराव हाग्रामा पावाराव थानानैबो माने लाबोनो हायाखै दा बेबायदि खेत्रआवहाय जोङो माने हाग्रामाखौ बुंनो थाङोबा माने अशान्ति परिबेस खालामनायनि सासे माने राजा होननानैसो बुंनांगो दिनैनि थारिखआव आरो जोंना प्रमद बर'आ माने 2020 नि जानुवारि मासनि 27 तारिखआव जे बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोबाय बे खालामनायनि परिनिफ्रायनो ओरैबायदि जोंनि बिटिआर बा बिटिसि ओनसोलाव ओरैबायदि मोनसे शान्ति परिबेस फैबाय बाहाय माने दिनैनि थारिखआवहाय माने सासेबो मानसि माने जिउ होनो गोनां जायाखिसै बा खुनु न' सावलायनाय बुथारलायनाय सुथारलायनाय बेबायदि परिबेसानो दिनैनि थारिखआव गैला ओरैबायदि शान्ति फैबाय दा बेनिखायनो आंथ' ओरैबायदिसो बुंनो लुबैबावो माने प्रमद बर' बिथांखौ माने शान्तिनि राजा एबा बिथांखौ नबेल पिस प्राइज होबावनांगौसो आंनि मथेबा प्रमद बर' सार बिथांखौ माने शान्तिनि मोनसे प्राइज होनांगौ बिथांखौ मानो होनबा बिथाङा शान्ति लाबोदों जों 50 बोसोराव बे शान्तिखौ नागिरबा मोनाखैमोन बे शान्तिखौ प्रमद बर'आ दिनैनि थारिखआव लाबोना होफैदों आरो बे बर' अबर' होननाय जिनिसाबो सेन्टिमेन्टआबो दिनैनि थारिखआव गैला आरो आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिया गाबोन जुदि जोंनि बे बिटिसिआव आरोबाव जुदि गारियाव जिरायफैयोब्ला बै गोदोनि बे 17 बोसोरनि जे दानथारलायनाय सुथारलायनाय गावथारलायनाय हिंसा हत्या बेफोरबायदि जिनिसा आरोबाव जे फैनाय नङा बे माने माबा नङा रायजोफोर बे फैफिनगोन बे ग्यारेन्टि फैफिनगोन हाग्रामा फैनाय माने अशान्ति जिनिसा फैफिननाय दा बेबायदि अशान्ति परिबेस फैफिननायखौ नोंथांमोना लुबैयो नामा रायजोफोर देलाय बुंनायलाय बेबायदि परिबेसखौ नोंथांमोननो नांफिनगौ नामा दा बै समनि जे गिलुं हाथाय बाजार सान हाबस्लाबै जे माने बन्द जाग्रामोन दिनैनि थारिखआव बेफोरबायदि परिबेसा गैला हरनि 12टा 1टाबाबो जों गिनांगौ जेबो गैला दा माने शान्तियानो शान्ति बिटिआर एकर्डनि परे शान्तियानो शान्ति बे शान्ति परिबेसाव ओरैबायदिबो मोनसे जोंनाव परिबेस फैबाय जे जोङो जोंनि गोसोनि खोथाफोरखौ दिनै बुंनो हायो प्रमद बर'आ बे परिबेसखौ लाबोना होफैदों गोदोनि हाग्रामानि सासननि समावहाय जों फंसे खोथाखौनो बुंनो हायामोन माबा मोनसे बुङोबा बेखौ माने हराव बोथ्रोदोंमोन बेखौ बुथारोमोन दिनैनि थारिखआवथ' जोङो बयबो गावनि गोसोनि खोथाखौ बुंनो हायो जोङो सरकारखौ जोङो माने रायनो हायो सोंखारिनो हायो किन्तु गोदो हाग्रामानि जे 17 बोसोरनि सासनकाल बे समाव जों फंसे खोथाखौनो जों बुंनो हायाखै रायजोफोर माबा मोनसे बुङोबानो बिथांनि गुन्दा बाहिनीफ्रा माने बोथ्रोदोंमोन बोथ्रोदो होननाया मा बुंनाय जादों बेखौ बुजिखादों दा रायजोफोर बोथ्रोदोंमोन बे माने माबा मोनसे बुंनाय माने बे गोमाबाय दा बेबायदि परिबेसखौ जोङो बारहोनो गोनां जादों बै समावहाय बेनोसो बिथांनि सेला बेलाफ्रा मा होनो हाग्रामानिखौ टाइगार इज बेक होनलायलायो
मा होननाय जादोंब्लाय टाइगार माने लख्रा लख्राया मा जिनिस लख्रायाथ' हाग्रायाव थाग्रा बुस्थु लख्रायाथ' मानसिजों थाग्रा नङा लख्रायाथ' मानसिखौ जाग्रासो थारमाने हाग्रामाया मानसिखौ जायो आरो बेबायदिसो फोरमायनो बिथांमोना सानदों टाइगार इज बेक माने मा माने लख्राया मानसिखौ जानो अरथारनो फैगासिनो दं नैबे खोथाखौसो दिनैनि थारिखआव जों बुंनो हायो रायजोफोर दा बेबायदि मानसिखौ जोङो दिनै माने जोंनि बिटिसि आवहाय राजा माने खालामफैनाया जोंनि थाखाय बिराद भुल जागोन बिराद ब्लान्डार मिस्टेक जागोन रायजोफोर बेखौले गोसोआव लाखा आंथ' दिनैनि थारिखआवहाय माने हाग्रामा महिलाखौ सासे मेन किलार मानसि बुथारग्रा बेबायदि होननानैसो आं बुङो बेबायदि जातनि मानसि बिथाङा जे सासे मानसि बुथारग्रा बेनि प्रमाणखौ आं नोंथांमोननो नै दा होबाय बिसिबांबा बुरजा आरो बेबायदि मेला दंबावो दा बेफोरखौ बुङोबा दिनै बिसिबां गोबाव जाना थांबाय बेफोरखौ बुङोबा माने मोनसे गाज्रि परिबेस जायो दा बेनिखायनो आं बेफोरखौ बुंलिया खिन्थु हाग्रामानि जायफोर मानसि बुथारग्राफोर हाग्रामानि जे सेलाफोर जायफोर गुन्दा बाहायनायफोर दंमोन बिसोरबो दिनैनि थारिखआव माने फाफि जानानै दङ माने फाप नांदों बिथांमोना ओरैबायदि फाप नांदों बिथांमोना माने दिनैनि थारिखआव जायफोरनाखि गोदो माने मानसि बुथारदों देथारदों अना खाना गावजों गावनो बुथारलायनाय जायफोर बुथारग्रा जोंनि बिपिएफनि मानसिफोर गुन्दा बाहिनीफोर बिथांमोना दिनैनि थारिखआव मा अबस्थायाव दङ मिथिगौ ना रायजोफोर बिथांमोना ओरैबायदि माने हारसिङैनो माने मानसि बुथारै माने बुथारबोनानै दा ओरैबायदि माने खर' गाज्रि सोरबाया माने हारसिङै बागदावलाबायो सोरबाया जौ सेरेब लोङैनो माने थैना थांबाय सोरबाया माने बेमार आजार माबा माबि जानानै थैलालांजोब्बाय आरो सोरबाया जाय मानसिफ्रा दाबो बे मानसि देथारग्रा बुथारग्राफ्रा दिनैबो माने जायफोर दङ बिसोरबो माने मोजां अबस्थायाव गैया आरो बिसोरबो माने हारसिङै गोब्रामलाबायग्रा गिलाबायग्रा बागदावलाबायग्रा बेबायदि रोखोमनि जानानै दङ रायजोफोर जोंनि बिटिआर सुक्तिखौ जोंना हाग्रामा महिलारि आरो बिथांनि सेला बेलाफ्रा बिटिआर सुक्तिखौ असान्ति सुक्ति होननानै बुंनो नागिरो खिन्थु बिथांमोना सानना नायदो बिथांमोना जोंनो प्रमाण हो बिटिआर सुक्तिया अबे जुक्तियावहाय असान्ति सुक्ति जोंनो प्रमाण हो होमबा जोंनो प्रमाण होबासो जों फोथायगोन अबे जुक्तियाव बिथांमोना दिनैनि थारिखआव बिटिआर सुक्तिखौ असान्ति सुक्ति होननानै जाहिर खालामनो नागिरदों अबे बेकग्राउन्डखौ लानानै बेखौ दिनैनि थारिखआव जोंनो हाग्रामानि सेला बेलाफ्रा बा हाग्रामा बिथांमोना जोंनो प्रमाण होनांगौ जोंनो बिदिन्थि होनांगौ बिदिन्थि होब्लासोथ' जों फोथायगोन नङाबा जों बोरै फोथायनो नोंथांमोना जोंनो बेखेवना हो माब्रै असान्ति जादों अबे बेकग्राउन्डआव असान्ति जादों बे 5 बोसोरावहाय सोरनि न' खामदों जोंनो देखायना हो रायजोफोर सोरनि मोदोमाव बा सोरनि बिखायावहाय सिलाइनि गुलि नांदों जोंनो फोरमायना हो जोंनो बिदिन्थि देखाय रायजोफोर नोंथांमोनाव बेबायदि प्रमाण दङबा जोंनो देखाय आरो आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों रायजोफोर रन्जन दैमारिखौ लानानै दिनै हाग्रामानि मानसिफ्रा साधारन रायजो राजा जोंनि आइ आफामोनखौ माने इमोशनेल ब्लेकमेल खालामनो नागिरो रन्जन दैमारिखौ लानानै खिन्थु जुदि हाग्रामाया जुदि रन्जन दैमारिखौ इसिबां जुदि अननाय दङमोनब्ला बिथाङा 17 बोसोरावहाय पावाराव गादियाव जिरायनानै दंमोन मानो बिथाङा बख'नो हायाखै बिथाङा बुंनो थाङोबा माने रन्जन दैमारिखौ लाना राजनितिसो खालामबोदों अननाय दङमोनबा बिथाङा रन्जन दैमारिखौ बख'नांगौमोन 17 बोसोराव मानो बख'नो हायाखै बिनि फिननायखौ जोंनो नांगौ रायजोफोर मानो बिथाङा बख'नो हायाखै एनडिएफबि खौ बुथारग्रा देथारग्रा गावथारग्राया सोरमोन रायजोफोर नोंसोरनोमोन हाग्रामानि सेला बाला गुन्दा बाहिनीफोर नोंसोरनोमोन एनडिएफबि खौ देथारग्रा बुथारग्रा गावथारग्राया जों बिथांमोना बावनानै थाङोबाबो जों बावाखै जों रायजो राजाया दाबो गोसोआव दङ जोंनि एनडिएफबि बिदा फंबायखौ माबायदि होसो गावथारदों बुथारदों देथारदों बे जिनिसा एनडिएफबि फंबायफ्रा बावना थांनो हागौ दिनैनि थारिखआव खिन्थु जों रायजो राजाफ्रा दाबो बावाखै बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव खोथा ब्रादारा मा बुंदों नोंथांमोनाथ' मोजाङै खोनाखाबायानो नङा होमबा आरो नोंथांमोना ब्रादारनि सायाव मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार
आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बाय।